आं हालेवनानै बियो लामाथिं ओंखारलांनानै आंखौ नाहरदोंमोन। हाबा जानाया मास मोननै जाबाय। सन्देह मानि बे गार'जों रायलायोमोन नालाय, बेनिखायनो आं बेखौ एसे सन्देह लादों आरोखि। गोसोआव गोबां सोंलु, नोङो मोजां मोननायजों थाङो ना आंजों थायो, बिनि एगजामपोलखौ आंनो नांगौ। सोरांस्रि ब्रह्म मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोआ थांनाय 6 खालारनिफ्रायनो गोमानानै दङ। बर' समाजाव हाबा जाखानाय हिन्जावफोरा गुबुनजों लांखारलायनाया बारानिफ्राय बारासो जागासिनो। चिरां जिल्ला बेरहांगाव हास्रावबारि गामिनि खनिन ब्रह्मनि बिसिया थांनाय जुलाइ दाननि 6 खालारनि फुंनि 7:30 रिंगानिफ्राय गोमानानै दङ। फिसाइ खनिन ब्रह्म आरो नखरनि सोद्रोमाफोरा बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि जुलि जानाया दिनैजोंसो 2 दान जादों। खनिन ब्रह्मनि बिसि सोरांस्रि ब्रह्मआ बिमायंनि न'आव थांनो होननानै फुंबिलिनि समावनो फिसाइ हाल एवनो थांनाय समाव थाङो। नाथाय सोरांस्रि ब्रह्मआ बिमायंनि न'सिम थाङालासिनो थोंजों सेरफांगुरियाव थाङो आरो गुबुन सेंग्राजों थांफानायनि सन्देह खालामदों आरो सोरबा सिनाय मोनै गार' सेंग्राजोंबो फनाव रायज्लायबाय थायोमोन होननानैबो फिसाइ खनिन ब्रह्मआ फोरमायो। बेखायनो सोरांस्रि ब्रह्मखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 8876176880 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। आं बे समावथ' आं फुङाव हालेवहैदोंमोन, फुंनि 4:30 बे सिगां सोंदोंमोन। सोंनायाव नों हालेवहैगोन नामा? औ हालेवहैगोन आं। नोङो आंनो दा साहा हैबानो जाबाय होनदोंमोन आं। बेनिफ्राय बियो आं हालेवनानै बियो लामाथिं ओंखारलांनानै आंखौ नाहरदोंमोन, गथ' बै आंनि बिमायंखौ लानानै। बेनिफ्राय बियो फैफिननानै बिनि 1 घन्टा थानानै आइया आंनो साहा हैफिनबावदों रिपिट खेबसेबाव। बेसेबां गोबाव जाखो हाबा जानाया मास मोननै जाबाय। बियो आंनि बिसिया जाबाय कार्बि आलंनि, फाहारगुरिनि। सानबैसे माने दिनैजों सानबा जाबाय। औ 6 थारिखआव खारदों बियो फुंनि 7टा। बे लोगोनो होदों आं एजारखौ होनाया, ओमफ्राय दासिमबो मोनाखै, रिजाल्टखौ हराखै आंनो। एबारखौ आं लोगो होखादों, बिसोर हराखै। ओमफ्राय दा सेकेन्ड अफिसारा बुंदों गाबोन 6टायाव लेंहरदों आरोखि। औ नायनो रिजाल्टखौ हरगोन आङो। सन्देह मानि बे गार'जों रायलायोमोन नालाय, बेनिखायनो आं बेखौ एसे सन्देह लादों आरोखि। बेनिखायनो आं एसे एनै नागिरनाय जाबाय, खस्थ' खालामबाय बुहुद, बेखिनियानो आरोखि। आंनि न'खरनिफ्राय गोमाबाय नालाय आं एसेब्लाबो लुबैयो आरोखि नुजानो। माने नोङो मोजां मोननायजों थाङो ना आंजों थायो, बिनि एगजामपोलखौ आंनो नांगौ। आंनि नामा खनिन ब्रह्म, भिलेज हास्रावबारि, PS धालिगाव, डिस्ट्रिक्ट चिरां, BTC आसाम। बे नाम्बाराव जुदि सोरबाफोर नुयोब्ला बेहाय सापर्ट खालामनानै आंनो फोरमायहरबानो जाबाय आरो थाबैनो बे नाम्बाराव खिन्थाहरबानो जाबाय, बेखौनो आं आसा खालामो। खावलायगोन आङो, कनसिडार खावलायगोन। आंनि मथे ओरैबायदि, बिथांमोनहाथ' मिथिया जाहैबाय, दा आंबो मिथिया, जोंथ' न'आवसो दं। ओमफ्राय प्राय 11टा 12टा सम जानायलाय माने जोंनियाव फन खालायहरदों, माने सोरांस्रि होननाया नोंसिनि न'आव थांदों नामा आलासि जाहैनाय होननाया। बादि बुंलाय जोंनावथ' गैया, फैयाखै जों बादि बुंबाय आरो। ओमफ्राय दाना जावैसोआ माने बेस्रा बाइक साइक लानानै आरो नायहैबावबाय आरो, गोसो मोनस्रा नागिरखानांगोन बियो। माने जेनेबा बिजि साननैब्लाबो हाबा जादों, सानथामब्लाबो हाबा संसार जाफैदोंमोन, अननाय थादों, अननाय दंमोन, बिनिखायनो बि नागिरदों। बिनिफ्राय 1 घन्टा 2 घन्टानि उनाव जोङो माने बादिनो स्टेसन बा माबा जायगायाव नागिरलाहैबाय। बिदिना मोनाखिसै जेबो माबा खबर। जों बिनि उनावनो जों माने पुलिसाव माने माबा होबाय, एजाहार होबाय हरावनो ओइदिनानो। एफआइआर होनाया दासिमबो माबाफोर फिथाइ थायदों नामा? दा जेबो रिजाल्टथ' क्लियारलि गैया। जागोन होननानै बुंहरो बिसोरो, गाबोन समनिया माने जागोन। जों जथेस्थ' माने सेस्था खालायगासिनो दं आरो नोंथांमोना बारा घाबरायनाङा बेफोरबायदि बुंदों। जुदि माबायोब्ला मोनोब्ला जोंथ' लाबोगोन, लाबोनानै जों
समाज बादि समाजनि नियम बादि मा खालायनांगौ जों खालायगोन दा बेबो आंबो बुंनो हाया जा नैबे जावैसोनिसो माबा पावार थाहैबाय बि जि निथिजों लांगोन जोंबो बेखौनो मानिनांगोन आरो बेबादि सोरनिबा सायाव सन्देहफोर दं नामा? सन्देहआ बेनो दा आगे फिसे माने बे सासे गार' सेंग्राजों रायलायबाय थायोनो माने जोंबो मिथिया रायलायबाय थानाय हिसाबै जोंबो बिनि सायावनो मोनसे सन्देह दं आरो सिगां आं बे न'खराव नुजाफैनाय बड'लेण्ड मुभमेन्ट मावथि नोंथांमोनखौ साबायखर होग्रोबाय नंगौ घटनाया बे न'खरनिफ्राय मास मोननै जाबाय हाबाया आरो मास मोननैनि उनाव नै दाखालि बुधबार बे बुधबार खालि फुंनि 7टासोआव बे गामि खाथिनिनो बे हास्रावबारि गामि खाथिनिनो बे बान्दुगुरि होननाय गामि बाव बिमायं दं असे बिमायं बे बिमायंनिफ्रायनो बिलाइ हरदों बिमायंआनो बिनिफ्राय ओइदिनखालि बे बिमायंआव थांनो होननानै बे 7टासोआव ओंखारलांनानै बिनिफ्राय माबानाय मा होनो बिमायंनि न'आवबो सहैयाखै फन लालायनानै सहैयाखै दाना जायनाखि बियो खारनायनि हिन्जाव सोरांस्रि ब्रह्मनि फिसाय बे न'आव नायलायबाय बे न'आव नायनानैबो नुहैयाखै गैया जाहैबाय होजोंबो बिनिफ्राय उनाव जगाजग जालायनानै बे न'खरनि बे हौवा माने खारनायनि फिसाय आरो लोगोसे गामिनि सानैसो लानानै लोगोसे आरो बिमायं हिन्जावनि बिमायं बिसोरो थानायाव थांनानै एफआइआर हैलायनायसै दा एफआइआर हैनायाव जेबो खामानि दासिमबो जायाखै बिनिखायनो आं बे बड'लेण्ड बुब्लिनि मावथि बिथांमोनखौ खावलायनाय जायोदि जाहाथे बे मानसिखौ नुयोब्ला जाहाथे हमनानै जोंनो खिन्थाहरो बेखौनो आं बुंलायो खावलायनाय जाबाय आरो जुदि बे हिन्जावा बबावबा दङबा जों माने आन्दायबायनोबो हागौ बबावबा थांसननानै जाहाथे न'आव फैफिनो बेखौबो खावलायबावनाय जाबाय मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।